नाय लोगोफोर, बेबादि गिथावथाव दिनफ्रा फैगौ। बेखौनो लानानै दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजांथार बाइबेल सिरिज लानानै फैदों। बोसोना बेबादि बुंदों, खोनासंलां। नायदो, बेबादि दिनफ्रा फैगौ, बेनो फोरबोनि होननाय। आङो हादराव आंखाल जागोन, नाथाय बियो ओंखामनि एबा दैनि आंखाल नङा, बियो फोरबोनि बाथ्रा खोनानो मोनैनिसो आंखाल जागोन। बिसोरो फोरबोनि बोसोनखौ नागिरनो थाखाय सागोरनिफ्राय सागोरसिम, साहानिफ्राय सानजासिम खारथिंबायगोन, नाथाय बिसोरो बिखौ मोननाय नङा। बे समाव महर गोसा सिख्ला आयथा आरो जोहोलावफ्रा गांनानै लेलायगोन। दिनै बेबादि गिथावथाव दिनफ्रा जोंनि गेजेराव फैगासिनो दं। जोंनि गेजेराव गोबांथार बेबादिनो नंखाय नाबि गोदै गोदै राव बुंनानैहाय दिनै नोंखौ आंखौ बमब्रायहोनो थांगासिनो दङ। दिनै इसोरनि नंथारगौ गोदैथार बोसोनखौ जोङो मोननो थाखाय सानसे गोब्राब जागोन होननानै दिनै आमोसनि बिजाबावहाय लिरदों। आमोस 9:7 लानानै 13 नोंथाङा फरायहैनो हागोन। दिनै फोरबोनि बोसोननि आंखाल समा सफैगासिनो आरो जागासिनो। आरोबाव नोंथांमोना नुलांबाय थागोन बेबादि गिथावथाव दिनफ्रा जोंनि गेजेराव फैगासिनो दं, जेराव नोङो फोरबोनि बोसोनखौ खोनासंगौ सानब्लाबो सानसे मोननाय नङा। दिनै गाबोन जोङो इउटुबाव गोबांथार मोजां मोजां इसोरनि बोसोनखौ खोनासंनो मोनदों, नाथाय बेफोर सानसे जोंनि गेजेराव थाबावनाय नङा। मानोना बिसारो सैताना अख्रेबनो थाखाय जेब्लायबो जमनानै दंगासिनो दं। बेनिखायनो दानो मोजां समखौ मोननायावनो इसोरनि बोसोनखौ नाजावनानै फोरबोनि गोथार लामाजों थाबायनो थाखाय गावखौ थाम थिम खालामदो।